Halo लोगोफोर आंनि अफेरिमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन बरायनानै लाफिननाय जाबाय। दाहाय आङो मैयाहाय चापागुरि टु मालिबिथा थांनाय रड बे लामायाव थांनाय जादोंमोन। ओमफ्राय थांनानै खोनानो मोन्दों बेखौ आसाम माला ना मा बियो मावदों होनना खोनादों। मावदों खामानिखौ टेन्डारखौ मोन्दों होननानै खोनादों, खिन्थु दिनैसिमबो लामाखौ मावनायखौनो नुवाखैबो। जानो हागौ बे लासैब्लाबो मावगोन। बावहाय थांनानै ओरैबायदि दुखुबो मोनदों, रागाबो जोंनो ओंखारदों। दा जों मालाय माथो खालामनो हानाय, नों आं फिसा फिसौ मानसियालाय। खिन्थु बावहाय खामानि मावनांगौ बा बिनि दायथ'आ रायजो राजाफ्राबो गोबां धरना होदों। बे लामायावहाय गथ'फोरखौ नुनानै रासिन गथ'फोर स्कुलाव थांनाय, दिनै गथ'फोर स्कुलाव थांनायफोरा दाब्लिं थांगोन बा फैगोन, मेंगोन। न'आव थांनानै बिसोरो मा स्टाडि खालामहैबावगोन। दिनै कचिं क्लासा सोलिगासिनोबो दङ। बे कचिं क्लास जोबनाया 12टासिम ओरैबायदि सान्दुं गोसा समावहाय फैयो। माने लामाया ओरैबायदि अबस्था गाज्रिखा। बे अबस्था गाज्रिखौ नुयोबा रायजो राजाफ्राबो हयथ'बा दुखु नांगोन। आरो सोरबाया जुदि फैफेराखैबा, राकेश ब्रह्म बिथाङा बुंबाय थादोंमोन जे डेभेलपमेन्टखौ जोङो बिटिआर सरकारानो, इउपिपिएल सरकारानो खालामदों होननानै। खिन्थु नोंथाङा सम लानानै मालाबा 5 मिनिटनि थाखाय मालिबिथा टु चापागुरिसिम खनसे गिदिंनानै नाय। नोंथांनि बे दामि गारिया बावहाय बडिफ्रा लुज जालांजोबगोन। थ' नोंथांमोना आं बिथांमोननि ससे भिडिअ खेबनानै लाबोदो, बेखौ नायलांबाय थादो लोगोफोर। बन्द' होखायाखै आरोखि नोंसोरखौ। ओमफ्राय सिगांनिफ्रायनो ओमफ्राय नोंसोर खस्थ' मोनगोन ना मोना बिदियावहाय? खस्थ' मोनो, मेङो थिखोना मेङो। ओमफ्राय न'आव थांनानै लेखायाव जिरायहैनोसो बाद'हैखायो दा, नङा होमबा? गामिया मा गामि? बिटिनि अन्थाइबारि। आयु बे लामा, आदसा दा बे लामाया ओरैनो बबेसिम दं? बेथ' डाइरेक्ट बङाइगाव टु चापागुरि टु मालिबिथा। ओमफ्राय लामा ओरैबायदि थांलाय फैलायनि थाखाय बिराद खस्थ'। जोंनो हिमालय बाइकजों फैदों, ओरैबायदि खस्थ' मोनबोबाय। माने बावहाय गथ'फोरखौ नुनानै आङो बिसोरनि स्कुलाव फैनाय बा माबानायफोरखौ नुनानै ओरैबायदि गोसोखांदों। माने बेफोर गथ'फ्रा लेखा फरायनायाव दा ओरैबायदि क्लास लाना फैबाय, लाना फैनानै ओमफ्राय ओरैबायदि लामा गाज्रिजों सालायबोबाय बिसोर न'आव दा मेंनायजों जाबजों फरायनो हाहैगोन ना? बिसोरो बरिं जायो। बेनिफ्राय बिसोरो दा मेंनानैहाय फैखाबाय। बिसोरो देहाफ्रा फुरा मेंसिना जाखायो। गाथु गुसु लामाफ्रा मोजां नंखा। दाखालिथ' बबेबा जायगायाव 1 फुट गाहाम गोथौमोन, ओमफ्राय 1.5 फुट 2 फुट गोथौ जायो हाखर। बेनिफ्राय दाखालि खैला मैलानिफ्राय नुबोदों लामाखौ JCB जोंसो प्लेन खालामदों आरो। थेवबो बेबो अन्थाइ होआखै। औ, ओरैनो गोथौखौहाय गोजौखौ JCB हाथायजों हरजोबबोदों आरो। आंथ' खैला मैलानिफ्राय जेरैबायदि नुदों लामायानो थिग नङा। ओमफ्राय बे लामाखौ बानायगोन ना बानायानो? बेफोरनि बारै रायजो राजाफ्रा, बे ओनसोलनि बर' रायजो राजाफ्रा मा होननानै बुङो? बेखौथ' जों मा होनबावनो सार। जोंनियावहाय जोंनि निसिमा ओनसोलावहाय दानि दंना गोदोसोनाया, दा बेवहाय गोबां BTC थांबाय। बेनि उनाव BTCआवबोथ' BTCनि आमोलावबोथ' मावनायानो जाखासै। आरो दा BTR फैबाय। दा BTRआबो गभर्नमेन्टआ बोसोरनै रानिं जाबाय। दा BTR गभर्नमेन्टआ मा प्लान लादों, मा थांखि लादों, बेखौथ' आं बुंजोबनो हाला। खिन्थु बर्थमान प्रेजेन्टआवहाय जोंनि लामानि कन्डिसना ओरैबायदि थार्ड क्लास ना, बुंनो थाङोब्ला आउट अफ BTC माने BTCनि बायह्रायावसो नामा जों, बा BTRनि बायह्रायावसो नामा जों, बेबायदि सानफ्लाङो। BTRआव हाबाखै नामा? बेबायदि मोनसे अनुभब फैयो आरो, साननाय फैयो। जोंनि ओनसोला दासिमबो BTCआव गोग्लैयाखै नामा, बा BTRआवनो गैया नामा जों, बेबायदि अबस्थाफोरखौ साननानै दुखु मोनो आरो। दा बेल' माने गथ'फ्रा बिराद खस्थ' मोनखायो। खस्थ'खौथ' बुंजाखा। माने ओरैबायदि खस्थ' जारला। माब्लाबा अखा हाब्ला माने बादसाव ओरैबायदि सेस जाखायो आरो माने दामफाराबो बेजोंनो थांलाय फैलाय माबाया लामाया। दा हमनानै ला प्रमद बर' सरकारा, दानि रुलिं गभर्नमेन्ट सरकाराव थाबाय थानाय प्रमद बर' सरकारा, राकेश ब्रह्मआ ओरैबायदि डेभेलप जादों होननानै बुंदों। फैफेरदोंना फैफेराखै बेजों? ओरैनो नायफैदोंना नायफैयाखै बेखौ? दाथ' मा बुंबावनो,
जों जेखौ मेगनजों नुदों आरो जेखौ नुवाखै जों बेखौ बुंनांगोन नङा होमबा सिदा सिदिखा बर्थमानथ' राकेश बर'आ आं बेखौ दाबो नुवाखै राकेश ब्रह्मखौ नुवाखै होनना बुङो ओरैनो मबाइलफ्राव इउटुबफ्राव बिनि माखासे मेसेजफोरखौ जों मोनो खिन्थु दासिम जोंनि बे निसिमायाव दिनैसिम फैयाखै खोमा आं नुफेराखै आरो ओमफ्राय प्रमद बर'आलाय सार प्रमद बर'आबोथ' जायखिया जोंनि बे ओनसोलसिमखौहाय दावखोआखै नामा आं बेखौ नुवाखै नों दा प्रमद बर'नि सायाव मा खावलायनो सानो दा आङो दिनैनि गेजेराव सार अफे दैमारिनि चेनेलजों आं बेखौनो खावलायनो सानदों दा बिटिआर रानिं बोसोरनै जाबाय सम दंबावो दा बे सम दंबावोनि सिगां दासो बोसोरनै हाबदों दा अननानैहाय जेनेबा जोंनि बे निसिमा हालामखौ एसे मावोब्ला लामाफोरखौ एसे मोजां खामानि मावनानै होयोब्ला जों जोबोद गोजोननाय मोनगौ पार्सनेलनि थाखाय जोंनि नङा माने गथ'फ्रा जोंनियाव गोबां माने थांलाय फैलाय कमिउनिकेसननि थाखाय खस्थ' मोनो आरो बेजों लोगोसे जोंनि बेफार फालांगि खालामनाय थांलाय फैलाय दा आङो बिटिआर जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट सार प्रमदनिसिम बेखौनो खावलायो जोंनि बे लामाखौहाय बा जोंनि निसिमा गोदोसोनाय ओनसोलखौहाय जा जानानै थांबाय सार प्रमदनि आमोलावहाय जेन जोंनि बे लामाया जेन मोजां जायो आं बेखौ सार प्रमदनिसिम खावलायहरनाय थाबाय आरो हामबायसै आदा नोंनिसिम फंनैसो बे सापागुरि टु मालिबिथा थांनाय लामाया प्रमद बर' नोंथाङा नायनाया मोजां आरो गबिन्द बसुमतारी नोंथाङाबो नायनाया मोजां मानो होनना बुङोबा बे लामा दोंसेल' सापागुरि टु मालिबिथा भुटान बर्डार हाबहैनाय लामा बियो ओरै जोबथारनायाव SSB केम्पबो दङ बा गोबां बिदिनो फरायसाफोरल' SSB केम्पल' नङा दिनै बेफार खालामहैनाय बा स्कुलाव थांनाय गथ'फोर ओरैबायदि दाथ' क्लास 10आ कचिं क्लास सोलिगासिनो दङ बिसोर गथ'फ्रा दिनै क्लास खालामनानै फैनानै ओरैबायदि लामा गाज्रिजों फैनो गोनां जायो बे लामा गाज्रियावहाय बिथांमोना दाब्लिं फैयो सोरबाया ओरैबायदि खस्थ'आव फैयो दिनै बिसोर गथ'फ्रा मेइनलि गथ'फोरनि थाखाय नोंसोरनि दिनै सरकारा दिनैहाय स्कुलाव फरायनाय फरायसा गथ'फोरखौ मोजां सोलोंथाइ होनायनि खोथा बुंबाय थायो दिनै बेफोरबायदि लामाजों जुदि कचिं क्लास जोबखांनायनि उनाव न'आव फैयोब्ला होनबा दिनै बे गथ'आ न'आव थांना मा फरायहैगोन मेंनानै बिसोरो फरायनो हानाय गोसोआनो जाहैनाय नङा थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामना बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारि